देग्लाय 53थि लोक्षि फुजा सिसुपानीनि तेलिसालाव जानाय गलाघाट जिल्लानि बियो सानब्रैनि हाबाफारिजों जानानै थांबाय। दिनै 12 अक्ट' लास्ट दिनै दा जोङो बे थांनाय सानथामाव जोङो नुदों रायजोनि खोब होंगो दोंगो, रायजोआ खोब मोजाङै गोसो होनानै आब्रुथियै देग्लायनि लोक्षि फुजायाव फैनानै बाहागो लानायखौ जों नुनो मोनदों। आरो जोङो लोक्षि फुजा खुंथाय आफादनिफ्राय जों खोब गोजोननाय मोनदों। मानसिफ्रा जिहेतु थांनाय बोसोरनिख्रुइ एबार खोब मानसिफोरनि ज' जानाय बियो साबसिन जादों आरो मानसिफोरनि जि जोंखौ मदद होनाय बे मदद होनाया एसे बारानिफ्राय बारा जाबोनायखौ जोङो नुदों। दिनै बुंनो थाङोबा तेलिसालनि बे रायजोआरि जि लोक्षि फुजा बियो जोंनिल' जानानै थायाखै, बे गासैबो रायजोनिनो, बे आसामनिनो गासैबो रायजोनि जानानै फैबाय। बे महरै दिनै जों सानदों गासिबो हारि माहारि बयबो गावनि होननानै मोनसे बजबनानै लानो नागिरनाय जि आखु बेखौ जों नुदों आरो बेखौ नुनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों। एबार अन्य बोसोरनिख्रुइ एबारनि बेलायाव जि मानसिफोरनि बिमा माइनावखौ सिबिनाय एबा बिमा माइनावनाव बोर लानाय बियो बिबांखौबो जोङो खोब बारा नुदों। जोङो मथा मथि देग्लायनि जि रायजोफोरनि मददथि बेखौ लानानै गोजोनदों। जोङो नायदों जिहेथु रायजोफ्रा रायजोनि होननानै जोंनि नैबे फुजाखौ गनायनानै लादों। खोब होंगो दोंगोनि थाखाय थांनाय बाराव जोङो मेलाफोरखौ जिबायदि खालामोमोन बेखौ नायनानै मानसि जानानै जिहेतु होंगो दोंगोनि संखिया बारा जाबाय, जोंनो फिल्डखौबो एसे अरसिननांसिगौ। बिनि थाखायनो जों एबार मोनसे मेजारखौ लादों जे बे फुजाखौ एसे खाथि खाला फिल्डखौ जिखिनिया बाहायजायै जायगा दङ बेफोरखौ थिग थाक खालामनानै फैनाय बोसोराव बेसिमहालागै फुवारनो हायो नामा बेनि मोनसे मिजिं जों लादों, बेखौ खालामनो नागिरदों। बेनिफ्राय जोंहा मोनसे कमिटिनि आसा जे तेलिसालाव थानाय नैबे जि फुजाथिलि लोक्षि मन्दिर, हाबदान जि लोक्षि मन्दिर, बे लोक्षि मन्दिरखौ आबुङै लुफुंनानै बेयाव मोनसे पार्मानेन्ट लोक्षिनि मुसुखा फज'नानै पार्मानेन्ट लोक्षि मन्दिर जि गायसननाय बे गायसननायनि हाबाफारि फारसे सिगांनो होननानै जोंना एबार अखाया एसे जोंखौ मा होनदों उसुबिदायाव खोलैदों। फार्स्ट खालिबो अखा हादों, ओमफ्राय दिनै लास्ट दिनैबो अखा हादों। खिन्थु थांनाय गेजेरनि साननैयाव जों नुदों फ्राय 10 लाखसो मानसिनि मोनसे समागम जोङो जानाय जोंनिफ्राय जों सानदों। सानसेयाव किसुआ थांलाय फैलाय जादों, ओमफ्राय मोनाबिलि समाव जि हाराव मानसि जादों जोंनिफ्राय जोङो सानदों 10 लाखसो मानसिया एबारनि फुजायाव जोंजों बाहागो लादों। जोंथ' सानो आसामनि मादाव जोंनि नैबे फुजाया सेथियाव थांथों, खिन्थु थांनाय बोसोरनि जोङो जिथु जोंनि रिपर्ट बे रिपर्ट बायदिबा आपार आसामाव गुवाहाटीनिफ्राय ओजोंहाय जोंनियानो बयनिफ्रायबो गिदिरसिन मोनसे फुजा होननानै जोंखौ गनायथि होदों, गोबां रायजोफ्रा बुंदों। खिन्थु लवार आसामाव ओरैनो गिदिर गिदिर माखासे फुजाफोर दङ। मख'नो गोनांनि मादाव जेरै बिजिनीनि जि लोक्षि फुजा बियो गिदिरसिन होननानै जोंनिफ्रायबो देरसिन होननानै जों खोनाबाय थादों। जिहेथु बिथांमोनहा गोबाव समनि थाखाय फुजाखौ खुङो। जोङो जोंनि ओनसोलनि थासारि आरो इयुननि जोलैखौ नायनानै जोङो सानब्रैल' खालामो, खिन्थु बिजिनीफोर बायदियाव सप्तासेनिफ्राय 10 दिनसिम बिथांमोनहा खुंनायखौ जोङो मोनथिगौ। खिन्थु जोंनि कमिटिया जों सानदों जे जों सानब्रैनिफ्राय जोङो बांहोआ, जिहेथु ओनसोलनि थासारि आरो गथ' गथायनि लेखा फरायनाय आरो आबहावानि मोनसे बाथ्रा थायो। बे नेगेटिभ साइडखौबो जों नायदों, जाहाथे बै नेगेटिभ साइडखौ एरायनानै पजिटिभ दिगाव लांनो हायो। बिनि थाखायनो जोङो आसा खालामदों जोङो सानब्रैयैनो जोङो लांबाय थागोन आरो बे सिद्धान्तनिफ्राय जों हयथ' लोर सोर जानाय नङा। एबार जोङो नलबारिनि हिमाक्षी बर' होननाय सासे जाखांफुनाय बर'नि देंखोगिरि, जों बिथांखौ लाबोदों। दा बिथांनि प्रग्रामा सोलिबाय थादों। जोङो नायदों खोब गोजौ थाखोनि गोजौ मानदान्दानि सासे
देंखोगिरि जोङो बर'नि गेजेराव आं सानो आरो जोङो नायदों जे बिथाङा गोजौ मोनसे जायगा इयुनाव लानो हागोन आरो फ्राय मानसिफ्रा बिथांनि जि पारफरमेन्स आरो बिथांनि जि देंखो खननाय बेयाव गोजोनग्लायनायखौ जोंनो फोरमायदों। रायजोफोरनि लुबैनाय बायदिबा जिहेतु नोंथांमोननि बे लोखो सामलाय आफादखौ जिहेतु बेयाव एसे देलायनाय जोंगा मागा खालामजानो लुबैबावदों। बिनि सायाव नोंथां सामलाय आफादा रायजोफोरनि बे नागिरनायखौ मा फोरमायगोन? जोङो रायजोनि लुगैनाय एबा रायजोनि